मैयानि रिजाल्ट होनाय एपिएससिनि कम्बाइन्ड कम्पिटेटिभ एग्जामिनेसन 2020नि आनजादाव उथ्रिसार जानानै साब रेजिस्ट्रार पस्टखौ मोननो हादों। आङो गामि बैग्रिगुरि, उदालगुरि। मोजां मोनदों, मानोना आङो बे फरिखानि थाखाय आं नाजाबाय थादोंमोन, खस्थ' खालामबाय थादोंमोन। ओमफ्राय फरिखाखौ आं मैया रिजाल्टखौ नुनानै आं गोसोखौ बिराद मोजां मोनदों आरो आं बे उथ्रिसार जानो हानायनि थाखाय आं आंनि बिमा, स्पेसियेलि आंनि बिमाखौ आरो गासिबो आंनि गामिनि रायजोफोर, आंनि लोगोफोर, आंनि न'खरनि गासिबो सोद्रोमाफोरखौ आं साबायखर बावनो सानो। हार्डवार्कखौथ' आं माने एक्सुवेलि आं दा बुंनो थाङोबा बङाइगाव रिफाइनारियाव साख्रि मावो, इण्डियान अइल कर्परेसन लिमिटेड। आंनियाव इसेबां टाइमबो मोना, माने आं इसेबां समाय मोना। आं डिउटि मावनांगौ जायो। बिदिनो सानाव डिउटि मावनांगौ, मोनायाव डिउटि मावनांगौ। थेवब्लाबो माने आं जेसेबां टाइम मोनोमोन, एफा एनै टाइम मोनो, आं बेखौनो माने आं ओरैनो आगार हराखै टाइमखौ। आं बे जिखिनि टाइम मोनदों, बेयावनो आङो गोसो होनानै फरायदोंमोन, नाजादोंमोन आरो आं दिनै नाजानानै आं दिनै पास जानो हादों। एक्सुवेलि जेबो कचिं लायाखै, आं हारसिंनो नाजादों। हारसिंनो नाजानानै आं बिदिनो, ओमफ्राय इउटुबफ्राव बिदिनो इउपिएससि टपार्सफोरनि भिडिअ नायो। किसुमान इउटुबाव चेनेल दं, चेनेलफोराव फल' खालामो, नायो। नायनानै ओमफ्राय बिदिनो हारसिं नट्स बानायो, हारसिंनो फरायनानै माने आं हारसिं नाजादों। कचिं लायाखै आं, कचिं लायाखै। न'खरनिथ' बुंनो थाङोबा आं माने बिराद गोरिब बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय, जिर' बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय आं। आंनि बिफाया उदालगुरि टाउनाव रिक्सा सालायोमोन। बेनिफ्राय आंनि बिमाया बिदिनो उदालगुरि बाजारफ्राव मैगं फानलाबायोमोन। न'खरनिफ्रायथ' आं जेबो मोनाखै। बिमा बिफाया खस्थ' खालामनानै फोरोंबाय उनावहाय। ओमफ्राय आं बिदिनो आंबो खस्थ' खालामदों। ओमफ्राय आं गावनि नाजानायाव आरो नाजानानै, बेनिफ्राय नाजा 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 बिदिनो बाय उनावहाय। ओमफ्राय आं बिदिनो आंबो खस्थ' खालामदों। ओमफ्राय आं गावनि नाजानायाव आरो नाजानानै, बेनिफ्राय नाजा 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 बिदिनो दिनै आं बेसिम सफैनो हादों।